आंनि अनसुला अनसुलि हेटार्सफोर नोंथांमोना नायबावदो नैबे आंनि गुसुं मोनसे भिडिअखौ मानो होनोब्ला बियो नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जायफोरा आंखौ सैया आंखौ बिबायारि होननानै बुंदों बिथांमोना नाय आं फैसाखौ बिनानै मायाव बाहायदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो जायफोरा आंखौ होनदों नोंथांमोना रायजोफोरा हरनाय फैसाखौ आं आंनि दखानाव बाहायदों बियो जोबोद गिदिर गोरोन्थि होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों बिनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोगोन जाहैबाय नोंथांमोननि अननायनि थाखाय थेंक इउ सो माच गासिनो दङ मोनदांथिया नायदो हा खर' जोंहानि हा खर'आव दंफां हाहोनो आरोना मिस्ट्रिफोराबो अलमस्ट मोनफैखाबाय ओमफ्राय आं थोनहरग्रोबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै आंबो ओंखारबोफाबाय दा काटबो बाननांगोनथ' रोगाना होनांगोन नङा होमबा गासिबो थसे थसे रोगानोसै मेंगुलायबाय आरोना नै हा खर'आ नुवाखैमोन आरो जोंहा देरखुमाना दंमोन आरो दंफाङा दंफां मोनैनि नोंथांमोननि मोनदांथिया न'नि दंफांखौनो होनोसै स्कुलनि मुङाव नैबेनो दंफाङा बेनो आरो ओमफ्राय दा दंफां हाग्रा आदैमोनखौबो लेंहरजोबखाबाय आदै आमाइ बिसोरो नै ओमफ्राय दा रेडि खालामबाय दङ आरोना बेनो मेसिना ओमफ्राय दा आदैया फुरा माबा खालामबाय दं आरो गोबौ खालामबाय दं ओमफ्राय बारा गिदिरथ' नङामोन दंफाङा ओमफ्राय थेबाबो काटनि जख'ना आदै काटनि जख'खाय जेरावबो मोनैखाय ओंखायनो न'निखौनो हाहोनोसै आरो बेखिनियानो ओरै सानैयाथ' खामानि फैनाय नङा ना सानैया खामानि फैनाय नङा बे गुदियाल' फैगोन गुदियावनो हो बेसेबां इथिंसो फैहांदो आमाइ इथिंसो फैहांदो आजा ओंखारबो दलद थागारगारबाय आरोना दंफाङा बेसेरा थैनो गोसो गैथ्रामोन खोना बेसेरा थेदमा खानानो माथो खालामनो उपाय गैयाना गोलैबाय ओरैजासो ओ हा गारनानै ओरै बरन थाबा थागोन ओमफ्राय नै गोलाव गुसुं जागोन नामा नै खायथा जाबाय जों हानाय बया गोसा हरबाय आंखौबो लांलायसैलाय रोगानोसैलाय रोगाफानोसै रोगाग्रोनोसै आरो न'आलागै ओमफ्राय हयथ' गिलिरखा आरो थेवबाबो रोगाबाय आरोना थसे लांफानानै मदद होबा बोरै जागोन मोनदांथिया रोगाबाय दंफांखौ फाग्लि ओरै फाग्लिखा बेफोरखौनो होनो अननाय नङा होमबा बयथ' गिलिर थेवबाबो थिखांबाय आरोना थेवबाबो लांथारनोसै रोगाजोबथारनोसै आरो साइकेलाव बजायहैनानै मिस्ट्रिनि न'निसिम हैथारनोसै आरोना होमबा नायलांदो आरो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों लोगोफोर मोनफैबाय न' मोनफैबाय फोथारनिफ्राय लाबोखांबाय ओमफ्राय नै बेखिनियानोसै आरोना रोगानाया आरो दंबावो आरो लाबोबाय दंबावो आरो आदा गासैबो रोगागासिनो ओंखाम संसै आं एबार दै